थांनाय लामायाव लकेसना जोबोद मोजां नै हाजोआ साइड साइड बेनिफ्राय साबसिन सिनारि गैलालै इटानगराव थांनायावबो बेनोसै दानखाजोब्बाय बेखौनो मोजां होननांसिगोन बैयाव मोनसे लकेसन दंबाव फट'फोर लानो थाखाय नङा बैयाव मोनसे सिनारि मोनसे मोजां दंना हाजोआ भिउआ ओरैनियाबो मोजांमोन औ ओरैनो बिराद मोजांमोन ना बेयाव ओरैनो जावखाबाय जोंथ' फैबाय थासै जाहैबाय ओंखायनो जों बारा मेगनाव गोग्लैला आरो ओमफ्राय नोंसोर फैनानै बैखौ होनदां नोंसोर फैनानैहाय फार्स्ट टाइम माबायोब्ला नुयोब्ला नोंसोर वाव होनगोन आरो खबरदार दै मोनसे खोथा ओमफ्राय बैयाव थाबोजोब्बाय दाबाफोरा एसे सिगाङावहाय बिराद दाबा दं बेयावहाय दाहाबथार एकदम देन्जार फैसा लुथियो सिख्लाफोर थादेरो जौ लुना होदेरग्रा थायो सिख्लाफोर लोंदेरना होगोन बिल बारा खालामगोन नों मा लोंदों बिनिफ्राय दामि दामिखौसो बिनानै लोंगोन बिसोरो सिख्लाफ्रा बेबायदि दाउ चिलि चिकेन प्लेटसेयावहाय 700 गाहाम लागोन नै बेखौ वाव होनफैगोन दा नोंसोरो इटानगराव हाबफैब्ला आंथ' फैबाय थासैलै बे लोगोनि दाबा नामा बेफोरावबो लुथिखायो होनदां सालथे आंथ' बुंनो हाला बेयाव बारा गैया आं लोगोनिबाबो बारा हाबफेराखै सालथे आदसा नै बेयाव बारा अरजानाय नङा बिदियाव ओइयाव ग्लास गोसोम मोनसे एखे जागोन रेस्टुरेन्टफोर नुबोगोन नोंसोरो लोगोफोर एखे जागोन गावथायाना जेरावबो एखे बे लाइनावहाय बेसेबां दाबा दं बेसेबां लामानि दाबाफोर नोंथांमोना नुबोयो साबधान आरो माने बे खाथि खाथियाव एबा दाबाफोरावनो सिख्लाफोर थाखायो नालाय बेफोरनिफ्राय एवेर जा आरो गावबा गाव ला लों जा लोंग्राफोरा आरो स्पेसियेलि नोंसोर लोंग्राफोरखौलाय बहाय बादा होनो हानो थाखा दंबाथ' अरजाया गारलां सानै साथाम जागोन 30-40 हाजार थांखायो सेसखा इटानगर लामा बियो बारा गोजान गैला बिनिफ्राय 6-7 किल'मिटारल'सै खोमा बिदिनो 5-6 सालथेजों आंजों रायलायदों जों बुंनाय रावा नंखाय नङाना सालथे नङा जों रावखौबो नंखाय होनालै मोजांनि थाखायसो बुंदों जोङो एक्सपिरियेन्स मोनलांनाय मानसिफोर दङ जों हरैनिनो बेबो चिरां क'क्राझारथिंजायनिनो आं हाबफेराखै लोगोफोर होननायखौ बुंदों आरो खोन्थाग्राफोर दङ आंनो खोन्थाग्राफोर दङ रेस्टुरेन्ट मालिकानो खुद गावनो बुंदोंलै जों साबधानसो होदों बिसोरखौहाय बेलाय नै जावखागासिनो दङ नै बे प्लटआ बिराद मोजां जावदों आरो खोदों नै सिङावहाय रिजर्टसोबावसै रिजर्ट बानायबाय दा हाब बेरायफैजागोनलै मालाबा नै बेयाव बिराद मोजां नै लकेसना नै आं नैबेखौ बुंदोंमोन दहाय फट' लानो बिराद मोजां मोनगोन नोंसोरो बेयाव माबा बानायबाय जिरायग्रा वाव माने बे लकेसनखौ लांग्रा बानायबाय माथो बेनि थाखायनो बे जायगानि थाखायनो माने बेल' मोजांखारा इटानगराव थांब्ला बेखौल' फसायखायो मानसिफोरा माने बिनिफ्रायथ' आरो गैला नैबे बे गासै इदिमोन नैबेखौ सेस जावखाजोब्बाय ना सेस माने जावग्रायाबो सोरजोंनो बेखौबो जावदों नोंसोरनो जाजोब्बाय बेयावनि थाखा फैसाफोरखौहाय बेनिफ्राय बै न'सिमखौ जोंनो जावखादों नोंसोरनो जावजोबखाबाय आरो दंबावो बेजों आरो बिसोरबो जावबाय माथो हनै जावबाय बेयावहाय गारि बिदोंमोनलै जों मोसौ लिलायनायफोरा नै मालिका देनजारमोन बोराय गोजासै
सोर मानसि गिदिर फैलायखो Mister. बेलाय हनै इटानगर नुहुरजेनबायबो हनै Yung gaरि नांगोन साले नैबेयाव गारि नांगोन ना लागायगोन सालथे बियोबा होफैनोसै रायलायनांगोन बेयाव बैलाय हनै इटानगर हनै Is beredar गारि फैदों उनाव बैनोसै आरो जोंथ' थांला सिङावहाय Ile bi आंना साइडआ ए बैनो नोंना साइडना सेम्पु होनदों नामा Simpu सेम्पु नैबे जावख्लाबनायानो ना थिगासे Bismillah